खुलुमबाय बड'लेण्ड साबटिटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ बिटिआरनि बायजोनि गंसे बर' बिजोंनि फरायसालिया थैनानै दं। थारैनो बर' बिजोंनि फरायसालिफोरा फारि फारि जोबस्रांनायनि लामायाव नामा? बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि 2 नं एकुराबारि बर' गुदि फरायसालिया गोबाव समनिफ्रायनो थैनानै दं। बे फरायसालिखौ बोखारनानै गुबुन गंसे फरायसालियावसो लांनाय जादों एबा सरजाबनाय जादों, जायनि थाखाय गामिनि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों आरो फरायसालिखौ फसंनानै होफिननो थाखाय सरकारनिसिम खावलायो गामिनि सुबुंफोरा। मख'नो गोनांदि बर'नि माखासे माहारियारि आफादफोरा फैबाय थानाय समाव बेफोरनि फारसे माबायदि थिरांथा लानाय जागोन बेखौ समासो फोरमायगोन। बरपेटा जिल्लानि सरथेबारियाव सानै हिनजावसाखौ लांखारनाय गुबुन रायजोआव पुलिसा हमनो हायो। बरपेटा जिल्लानि सरथेबारि पुलिस थानानि पुलिसनि हानजाया संदाननानै लांखार जानाय सानै हिनजावसाखौ राजस्थाननि सुरु जिल्लानिफ्राय बोखांनो मोनो। बे हिनजावसाखौ लांखारनाय जाथायजों सोमोन्दो थानाय 4 दायनिगिरिफोरखौ पुलिसा हमदों। हमजानाय 4 दायनिगिरिफोरनि मुं फारियै 32 बोसोर बैसोनि जयनुर आली, 22 बोसोर बैसोनि अनवार हुसेन, 25 बोसोर बैसोनि अमिनुल हक आरो 35 बोसोर बैसोनि साहिर आली। पुलिसा हमनायनि उनाव दायनिगिरिफोरनि हेंथायै केस थिसननानै नायबिजिरनायखौ जागायो। लांखार जानाय सानै हिनजावसानि मुंखौ पुलिसा फोरमायाखै। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गखौ दिनै हरखाबै देहानि जेंनानि थाखाय नेम केयार देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा दायो आइसिइउआव दं होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआर गोजोन गोरोबथा जालांनायनि उनावबो बारग' एनडिपि केशब बसुमतारिया एनआइए केसआव दासिमबो गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव जोबथेनानै दोनजानायखौ गोसोखांनानै बोराय बैसोनि बिफा फनिन बसुमतारिया मोदै हुगार हुगार गाबदों। चिरां जिल्लानि लाइमथि ओनसोल मिरु दैसानि फनिन बसुमतारि आरो बिमा दयाबती बसुमतारिया गावनि फिसाज्ला केशब बसुमतारिखौ बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होननानै मिजिं खालामदोंमोन, नाथाय दासिमबो मोगथां महर मोनाखै। मख'नो गोनांदि केशब बसुमतारिया जोबथेसालियाव जोबजानायनि उनाव फनिन बसुमतारिनि जिउआव गुबुन मोनसे दुखु फैबावो। फिसाज्ला जोबथेसालियाव थांनायनि उनाव उन्दै बैसोनि 3 फिसाजो फिसाज्लाखौ नागारनानै बिथांनि बिहामजोआ गुबुन फारसे आनज्रायलाङो। बिनिनो 9 थाखोआव फरायबाय थानाय फिसौजो सनिया बसुमतारिनि फरायनायनि बिबानखौ बारग' एनडिपि अफ्रि दैमारिया बानस'नानै लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।